नंगौ थांखि एमनिथ' मान्थलि मिटिं दंमोन जों प्रति मासनि सेकेन्ड सेटारडेआव ओमफ्राय जों मान्थलि मिटिंआ सोलायो जोंनि DWFनि सेन्ट्रेल कमिटि जों दिनाव मिटिंआव কোনো डिसिसन हालाया जोंनि एजेन्डा दङ आरो जोंनि DWFनि आसामनि साल पालायनानै बागै जों DWF पस्ट गायसननानै दंखा ओंखायनो 6 जुनाव जोंनि पस्ट गायसननानै पस्ट गायसन फाउन्डेसन जे पालायनानै बागै अबखौ सालायगा बे सालायगा जोंनि मेम्बारशिपनि न' गैनाय जोंनि गरिबदलनि मेम्बारशिप न' गैनाय बे सालायगा जोंनि पलिटिकेल पार्टीनि सिनियर न' गैनाय जों गरिब जोंनि डिस्ट्रिक्ट ब्लक ओमफ्राय जोंनि प्राइमारि कमिटि दङ अरावबो चयावबो खालायनाय फोरोंलायै मिटिं मिছিল खालायदोंमोन बाजार सभा उत्थान सभा जनसभा अमाहायके मिटिं खालायनायनि बागै अमाहायके निर्देश माने सार्कुलार पाठनि बागै जों कक्राझार लायदा तेबो जोंनि अरबो मिटिंनि बिसिङाव जों तेबो वानसुक लायका जोंनि बिसिबांबो जे मकल खालायदोंमोन बा जोंबो दुइबो सालायगा जे जोंनि DCA हापांगो जेयावबो एस्कट किसाइ तलांजागमानि न किसाइ तलांमानि 2 दिन 1 दिन अमाहायके किसाइ तलांमानि आपनो जों वानसुकावबो तो बेलायकावबो राजनीतिको से हाबु थांगा गामके बिसिबांबो जेसे बिसिबांबो जोंनि इलेक्शन आबो फायो बारा अमसुकनो सातकनाय अमाहाय जों वानसुको गामि माने बिसिबांनि बिसिबांनि इलेक्शन फैनाय जे एडिसि हापांनो अमाहायके मानि जाया अब बुमा मातय बुसानो सातकना हाय नों सालसा माइदाजारि नों साल माइदाजारि नि बागै मुइ गुरै नि बागै तलानि मुइ साकानि मुखे बुसानि बागै नि कलमा हाय अब उंनि मानिया नों अब कसा राज्य सरकार नों बैचालक एडिसि नों बैचालक एडिसि गाय नों बुसकांगो जदि इलेक्शन फाइदों गाय नों सामु गाहामखायनो नों जे अब एस्कट अमाहायखौ उथुप तलांमानि अब बेलेग जाया नों जदि अब जोंनि एडिसि प्रशासन अमनो सालायगासिनो खोनागा अमाहायके जदि साजाया नों एस्कट न तंनाय नों एस्कट र सजागला 1 दिन 2 दिन अमाहायके र सजागला इनि हिंगासे जोंनि एडिसि हापांनि जे यमरनि बर अमाहायके जे बर एक्सेप्ट खालायसिनाय गावनि जे एस्कट एमने तो खालायदों दंलायगा एस्कट जे अमाहायके र सजागमानि अब अवश्य खा पुनानिको अवश्य खानानिको ताममाने एमने से एडिसि जोंनि एडिसि हापांगो एमने से रां होया एमने से क्राइसिस काय करि अवश्य जों खानांगौ एस्कट पर्यन्त अमाहायके जे सिकिउरिटी जे यमरनि जे सिकिउरिटीनि दरकार बा एस्कटनि दरकार मिटिं मिছিল थानानि हिंगा एस्कटनि दरकार जदि मिटिं मिছিল थाकांगो एस्कट जदि गैयांगो एकदम फरकसे फरकसे सीएम फरकसे चेयरमैन नंनि कुनो एकटा अगतन गतिन मानो इनका अप्रुवर्म गाट मिसाबो दंनाय आबनि बागैनो जों तेबो वानसुलायगा तेबो सालायगा अमाहायके जे राज्य सरकार अमाहायके क्लाइमेट बेलायना जाया जदि राज्य सरकार ताबुको चिठी रहजाखनि जों खोनागा जोंनि एडिसि हाबांगाव चिठी रहजा जदि अमाहायके वासे तलांगो वासे रहर अमाहायके खेला थंगि दंखांखाय जों एस्कटनो जों हागलाखनि यागारि रिजा अमाहाय जेहेतु ता खायतुन आउ नरनो जों एस्कट निनाय जदि रिखांखांखाय ब्लेन जानाय आरो जदि अमाहायके थंगि दंनाय एस्कट दिया खांखाय जों कुनु दिन जों गुरिराव गथागै दंला एडिसिनि बागै एवं CMनि बागै गावनि सिकिउरिटी गावनि सेफगार्ड दंनायनि बागै जों गुरिराव लड़ाई खालायनाय जों स्टेपनो हानाय गतायसा सेन्ट्रेल कमिटि आखु लायो जों काम खालायनाया जों आखु बेसेबांनि स्टेपआव जों आखु जों खालायनाय थांजा जों सालाययाखौ जों जोंनि मिटिं हयতো जों दिक गाबजानाखा जों बेलायखि सेलेंगो जे अरबो जे राज्य सरकारनि असामुङावनो जों बेलायखि सेलेंगो जोंनि DWFनि सेन्ट्रेल कमिटिनि मान्थलि मिटिंआव जों फोरमाय दिक गाबजानांगौ अबहायके सामु खालायगांगांगाय आगामी 2023 बर गासिबन भोट मांगला गासिबन भोट बिगला जे एडिसिनो अमाहायके फानग्रै खायना नायमारो अबरनो जों सेलेंगो नों दिनै मिटिं फाउन्डेसन
TWF ni foundation buku khanya abo puila jesu mane abo TWF kongka solai khena TWF ni foundation den ke 6 tarik June kalayo 6 tarik June no chini TWF ni bumungna bubagra chini han bubagra dikelari dewo TWF kori motha ni na kesing ogno no wansukui je bubagra ni buku je permani je press meet to supply mane ogno no chini TWF ni foundation den ni na sing 6 tarik sing palalai na chini o 6 tarik ko no chung bahike palai na chung abo wansuk lai chini komite salai ke Singgiri rok baknani wan suku tongo, sapai obijan rok wan suku tongo. Kebo jadi jeng abo blog wise kelainai, blog wise palalanai, jeng abo hai kena nirdesh dika. Kebo jadi man tanggang kai hospital rok thanginai, rugi rok no dur rok kol pakla rok reimano, onar ashram thangi boy khata kolom chamung reimano, kebo sapai obijan kelaimano. Dai diknai rok baknani omo hai. Item like অনেকে রক্তদান অনেকে অন্নদান অবো খালাইমান নিজে মাছুক লাগে তাবো যেমনি যে যা পারে অনেকে কেন যে ব্লগ খালাই দিছি নে কবর